to Sia vlog. Jini isang way thang nagidig mami. Mayaw thang nagidig Malaysia. Malaynya strawberry line nagidig. Strawberry janai mawa philaibai nalai. Awalni video previous video bu nudung jananggo जों strawberry line थांदोंमोन ओमफ्राय दिनैहाय जोङो आटलायबाव नागिरबावबाय आरो जों एसे सिगां थांदोंमोन दिनैनि एसे सिगाङाव थांदोंमोन जोङो ओमफ्राय गैयामोन आरो स्ट्रबेरियानो मोनाखैमोन थायाखैमोन ओमफ्राय जों दिनै थांफिन नागिरदों उन्दैयाबो स्ट्रबेरि होनगासिनो दङ ड्रेसखौनो गानामोन बियो स्ट्रबेरि लायनो नागिरदों होननायखायसो गानदों आरो ओमफ्राय जों दा बेखौनो लायनो थांनो नागिरदों स्ट्रबेरिखौ गोमोन दंना गैया नायलांबाय थादो स्ट्रबेरि लायखांनानै जोङो माथियार्सआवबो दिनै बिटिसि एकर्ड डेथ' बावबो थांगोन जोङो बेरायनो ओरैनो नायनो बिबार साजायनायफोरखौ स' नायलांबाय थादो भिडिअखौ होमबा जोबजासिम जोंनि भिडिअखौ अननानै स' जोङो नै थांगासिनो दङ लामायाव दङ आरो सान्दुं गोसाथारलै दिनै आयौ दैया साइसथार नै ओरैसो मा दैया ओरैसो फैलाय एम्फौ दङ बिथिं नङाथ' लामाया जों सौफैबाय नै बागानावहाय स्ट्रबेरि बागानाव ओरैसो थांसै हाबहैनोसै दंना गैया गोमोन फिथाइफ्रा थ'दो सफैबाय आरोना जोङो स्ट्रबेरि बागानाव मानसिफोर गोगोम दंफैयो हनै फैदो नायनोसै फैदो लामाया बैजोंसो नैबेजोंसो लामाया नै बेहा लामाखौ बैजोंसो थांगासिनो स्ट्रबेरि बागानाव थांसै स' लामाया बेजों आरोना जों हाबफैबाय नै बिबारफोर दङ सिङाव दंजोबो नै गलाब बिबारखौसो फानो बिबार खेबस'नानैसो हरो ओरैबो दंजोबो सिया खुसि जाथारलै स्ट्रबेरि मोनजासै मामि थ'दो जों लामाफोरखौ देखायबाय थायासै आरो ब्रह्म बाबा टेक्न'नि खाथिजों ओरै माबाजों सोनाबहा लामाजों फैबानो जायो सिगांनि भिडिअआवनो दंखायो जों सिगाङाव लामाखौ देखायबाय थायासै डाइरेक्ट फैबाय आरो डाइरेक्ट खानानै लांनो ना मानोब्रा खाखानायबो थायो थानाया नोंथांमोननो एसे देखायनोसै जों सिगाङावबो फैदोंमोन नाथाय सिगाङाव जायाखैनोमोन गायजेननाय बायदिसोमोन खेबनोसै दाहाय मेरला खेबनोसै थ'दो सियाथ' स्ट्रबेरि नायनोसै वाव मोनजासिगोनलाय स्ट्रबेरि सिया फैनो गोसोखांबाय थायो गावनि सिगांनि भिडिअखौ गावनो नायफिनजोबो बेना मोसालायनायखौ नुवाखै सिया खागासिनो मानसिफ्रा नै नायहरनो हागोन ओरैथिंना गायजेननायसो नै दाबो बिबारसो बारदों नै दाबो बिबार बारनानैसो दङ ओमफ्राय नै थायांबाय अबेबा नुहुरबाय जानो बैथिं थांसै बैथिं थांसै नाय एसे रानस्राव जादों दै होथ'वाखै दां बैथिंजायनासो बिफाङा गिदिर ओरैथिंना एसे उनाव गायनाय दां मानसिफोर दंफैयो गोबांनो जा बार बारोलै ना बे जायगायाव फैद' सिया फैद' नै स्ट्रबेरिया गोथां जोबसै बियो गाखोनाङा बेयाव गाखोना ओरै देखायनि बेलाय नै नायनो हागोन नै स्ट्रबेरिखौ गोमोनखौसो लांगोन नुबाय स्ट्रबेरिखौ मामि स्ट्रबेरि बिफाङा माबायदि जायो औ लादो मामि लादो जाबाय थ'दो बुयो थ' थेन्थेङानो दाखासै दे थाइसे खाथारबाय बियो फैद' नै मेलाथार नै खाया मामि खाया नों खानो रोङा आं खानानै होनो थ'दो औ खेबस'नांगौसो ना औ बिदि बानायबानो जाबाय खलथा लाखाबाय ना मामि औ खानाय बायदि रोंखाबाय ना हरबाय नै सिया नै स्ट्रबेरिया मेरलाथार बिलाय मामिया खानोसै नै नोंथांमोना लांफैयोबा गावबो खानानै बासिनानै लांनो हागोन ओमफ्राय खाखानानै दोननायबो थायो आरो ओमफ्राय गावबा गाव फसायनानैबो लांनो हायो
दां लाथ'नोसै सिया बेलाय माथो मामिया खादोंमोन नै मामिया खागासिनो मोना मोजाङै देखायनो नैबेलाय इलाय खादे नोंनो खादे मामि स' बेस्रा खागासिनो हनै स्ट्रबेरिखौ खनसेनिया जों खाखानायखौसो लांदोंमोन एबार खानानै लांसै होननानै बासिनानैबो लांनो हायो हनै गोबां मानसिफोर फैदों आरोना स्ट्रबेरि लांफैजोबदों हनै आरो हनै लायथां नैबे एसे दैनि माबा आरोना दै ओरै हरजोबो साप्लाय हमथा बेखौ हमथा बुयो गाखोनाङा बिदि दुस्थ' खालामनाङा नायदो दे नायनानै लादो मेला दंखायोना सिया आन्दायफैजोब्बाय बागानाव फैनानै नोंथांमोनहाबो जानो लुगैदोंबा फैबानो जाबाय सिगांनि भिडिअ'आव लामाफोरखौ खिन्थानाय दंजोबखायो दा दिनै लामाखौ देखायलासिनो डाइरेक्ट देखायबाय आरोना डाबल देखायला होननानै बिस्रा खागासिनो हनै जा साइज नुखायो नै लाइन वाइड एंगोलजों खेबनानै देखायबाय आरोना आं नोंथांमोननो सिया खाद' सिया स्ट्रबेरि खादों नामा सिया खादो नायनानै आगैखौ खादो सिया जोंना स्ट्रबेरि खागासिनोलै नैबे गोथांथार नै मोनाखै दाबो गोथांखौ खाया मामि गोमोनखौसो खायो लस जायोना नङाबा औ नांबावगौ आबाव नांबावगौ मामि थ'दो थ' मानसिफोर बिराद फैयोनो बयबो लांफैबाय थायो नालाय ओंखायनो मोस्लाबनो मोनानो मोनफ्रामसो मोनफ्रामसो गोमोनबो दंनाया नागिरनानै बासिनानै लानांगौ जायो खि दंलाय नै बैनोथ' गोमोनमोन थाइसेया बिमा फिसा खानाया होथारदोंलै बैस्राबो खागासिनो नै गावखौ गाव खानो लुगैथारदोंमोन नै आंबो थाइनैसो खानोसै बेलाय माथो गोमोन थाइनैसो खाबाय आरोना आंबो बेलाय सिङावसो दङ नै स' खाग्रोसै आरोना आङो नागिर नोंथांमोननो दायो देखायनोसै खाखांबा सिया जों मा लांफैदोंमोनलाय स्ट्रबेरि मोनबाय फाइनालि मोजां खानो माखौ मानो जालाबायथारो गथ'आ गावबा गाव खाबा गोसोखौ मोजां मोनलायलायो ना मजि गावबा गाव खानो मोनबा गोसोखौ मोजां मोनलायो बागानाव फैनानै खाफैनानै नोंथांमोनाबो लांफैबानो जाबाय जानो लुगैदोंबा एबार जोङो माथियासआव बेरायनोसै दसे स' नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ नोंथांमोना जों थांगोरसै बागान मा बुस्थु बे मामि स्ट्रबेरि टेल व्हाट इज दिस बे मामि बे नों आखायाव लानाया मा बुस्थु स्ट्रबेरि जाबाय थ' गारि गाखोनोसै स' स्ट्रबेरिखौ जाजेनसै आरोना जोङो बे जागासिनोखा बाव नै औ सिया औ मोनस्लाबनोनो मोना नालाय नाया मानसिफ्रा बांद्राय गोमोनखौनो मोनबोआसै सिया नों मा जादों देखायदो स्ट्रबेरि जोंहा स्ट्रबेरि जानोसै आरोना सियाजों आंजों गावहा लायोसो बांसिन बियो जानो नागिरा अननोसो माबा स्ट्रबेरिखौनो जानांगौसो दं मामि जानाय नायसै आरोना औ नैबे आं जानोसै दे नै बरिया गोदैथार
बे माबा एसे गोथाङा एसे माबा मोनजायो गोखै मोनजायो नैबे गोमोनथारमोन नालाय ओंखायनो गोदै मोनजालायदों बरिया गोरलैसैमोन स्ट्रबेरिखौ देखायहरदो नै गावनो नायफिनखागोनलाय बे भिडिअखौ गावनि भिडिअखौ गावनो नायफिनबाय ओमफ्राय गोथावथार जानायलाय दे नों जालायलाय So guys, मैया जों माथो थांनो होननाया थांनाय जायासै मानो मोननै बे गथ'आनो लोमजाब्रबना होदों आरो नानियानो लोमजाब्रबना होदों मैया खालि स्ट्रबेरिखौल' लायना फैफिनबाय ओमफ्राय जोंनि भिडिअखौ नायना माबायदि मोजां मोनखो भिडिअआ गुसुंद्रायबो जानो हासिगौ आरो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो गाइस